खुलुमबाय जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजाफोर नोंथांमोनखौ जोंनि बर' हारिनि बिएम सोदोब चेनेलाव फिन खेबसेबाव बरायफिननाय थाबाय जोंनि बिएम सोदोब चेनेला गोबां रायजो राजाफोरखौ जों मदद खालामनो सानो जेसेबांखिनि जोंनियाव अखार दं बा जों जेसेबांखिनि हायो दिनै जोंनि गेजेराव माखासे रायजो राजाफोर दंफैयो बिसोरहा मोनसे प्रब्लेम जादों जाय प्रब्लेमखौ जाय खैफोदखौ बिथांमोनहा खोन्थाना लागोन जोंनि बर' हारिनि गासैबो रायजो राजानि सिगाङावहाय आरो नोंथांमोननिफ्राय मदद लुबैदों स' बे दिनैनि भिडिअ'आ जाहैबाय सासे आइजो गोमाना दं थांनाय 28 नभेम्बरनिफ्रायनो बिनि सोमोन्दै फारि फारियै बिथांमोना खोन्थागोन स' सनापुर सनापारा ना सनापारा क'क्राझार कारिगाव पस्ट अफिस होनना बुंदों क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सनापारा आरो कारिगाव पस्ट अफिस बे जायगानिफ्राय सासे आइजोआ गोमाना दङ 28 नभेम्बरनिफ्राय स' बिथाङा गावबुरा आरो बिथाङा गोमानाय आइजोनि हौवा आरो बे फिसाज्ला आरो बे बिफा स' बिथांमोननिफ्राय जों फारि फारियै मिथिलांगोन स' सिगांग्रो जों थांगोन गावबुरानिफ्राय गावबुराया बिथाङा मा बुंनो सानो बिनि सायावहाय बिथांमोना मोनसे कमप्लेन बा रिपर्ट लाबोदों बे आइजोनि सायावहाय बे हिन्जावनि सायावहाय स' बिथांमोना मा बुंनो सानो बिनि सायावहाय आं गावबुरा सनापारानि आंनि नामा जाबाय सम्बारु बसुमतारी ओमफ्राय जोंहा नैबे अजित फंबाय जोंनि गामिनि सनापारानि दा बिनि फिसाजोआ थांदों ओमफ्राय बे थांदों होननानै मिथियामोन जोंबो थांदों होननानै मिथियामोन दा बेखौ आङो गोबां मानसिफोरनिफ्राय खोनानानै आं नैबे न'खर गार्जेनाव सोंनाय जादों मिटिं खालामनानै ओमफ्राय बेयाव खिन्थाना लानाय जादों जोंहा अजित फंबाया नंगौ आंनि फिसाजोआ गोमादों आंबो मिथियामोन नागिरबाबो मोनाखै नैबे मोनियाव नैबे दा बेयाव फैनांगौ जादों आरो ओमफ्राय दुखुनांथाव जोंहा बिजामादैयाबो मोजांमोन आरो जाथ'वामोन फिसाजोआबो बोरै जाखो जों बेखौ बुंनो हाला आरो आচ্ছা बे मानसिखौ नोंसोरनो नांफिनगौ आरो ना बे मानसिखौथ' जोंनो नांफिनथारगौ बिजामादैयाबो एकदम बिराद सादा मानसि आरो गथ'आबो थान्दाथार आरो दासो सासेल'खा बे गथ'आ मानो बिदि जाथ'वामोन बोरै जालांखो जों बेखौ बुजिनो मोना जोंनो नांथारफिनगौ आरो बेखौ एकदम मिलायहोफिनथारनांगौ जोंनो सोरजों थांदों जोंनो बेखौ नांफिनगौ आरो ओमफ्राय आदैया मा जेनेबा नोंथांनि फिसाजोनि आं बे जायनाखि गोमानाय हिन्जावसा बेयो आंनिनो फिसाजो फागुनि बसुमतारी आंनि मुङा मुस्रि अजित बसुमतारी गामि सनापारा लासो कारिगाव डिस्ट्रिक्ट क'क्राझार दा थांनाय 28 नभेम्बर खालि गोमादों बेनि गोमानायखौ बाहा बोरै थांदों जों डिटेल्स बाहाबै जों मिथिया बेखौ बा सोरबा रं नाम्बारजों थांदों ना माजों थांदों बेखौ मिथिया आरो दिनैसिम दासिमबो खबर गैया बेनि फनाव जों गोबां ट्राइ खालामबाय दिनैसिम सुइच अफ जाना दङ बेनि थाखाय जों दिनै बे माबायाव फैनाय जादों आरो जोंनो बे स्टुडिय'आव फैनाय जादों फैनायनि थाखाय आरो लोगोसे नोंथांमोननि थाखाय बे स्टुडिय'आनो बानायनाय आरो नोंथांमोनखौ मदद खालामनो थाखाय जोंनि बिएम सोदोब चेनेला अरायसम थाबाय थागोन आरो गोबां दुखुनांथाव बाथ्रा जे नोंथांनि फिसाजोआ गोमाना दङ थांनाय 28 नभेम्बरनिफ्रायनो आरो लोगोसे आं गोसो गोरबोनिफ्राय बेवहाय माने दुखु जासिबाय जे नोंथांमोननि सिगाङावहाय आरो लोगोसे आं बेखौ दा आदैनिफ्राय मिथिनो लुबैयो आदै नोंथांनि हिन्जाव जे खारबाय 28 नभेम्बरनिफ्राय नोंथाङा जे जोंनि स्टुडिय'आव फैबाय स' खार'ना मा जे नोंथांमोना जोंनि स्टुडिय'खौ गोसोखांखो आं गब्ला बसुमतारी आंनि नामा आं गहपुर दनपुर गामिनि बिश्वनाथ डिस्ट्रिक्टनि दा नैबे आंनि हिन्जाव खारदों रं नाम्बारजों होननाय खोनादों आंथ' न'आवसो दंहैयोमोन गहपुरावसो दंहैयोमोन आं माइ हानो थांदोंमोन बेयाव फैफिननानै फिसालानि स्कुल खुलिदों होनना फैफिननानै बे बोरैबा जायगा रं नाम्बारजों खारलायनाय जादों खिन्थु आंनो बे हिन्जावखौ नांफिनगौ बे रायजो राजाफ्रा जेरावखि जायाबाबो खिन्थाहरबानो जाबाय दनपुर माने बे आलुफारा साइड औ सनाजुलि नांजाबनाय साहा सनाजुलिया आंनि जोनोम जायगा औ बेखौनो मिथिखागौ ओमफ्राय बेयाव क'क्राझार बोरै सफैदों माने बेयाव हा दंगोन नामा हा गैया बेयाव हाबा जाफैदा आচ্ছা बेयाव हाबा जाफैदों ठीक আছে स' बिनि गेजेराव नोंथांनि हिन्जावा गोमाबाय नङा होमबा दा नोंथांनि हिन्जावजों नों बुलायफेरदोंमोन नामा नोंथाङा बुलायनाया बुलायाखै बेसो अभार देखायबाय थायोमोन आচ্ছা होमबाबो नोंथाङा सिरि थायोमोन आरो आं सिरि थायो आচ্ছা ओमफ्राय नोंथांनि हिन्जावा जुमायफोर लोङो ओमफ्राय दा नोंथांनि माने बिहावा नोंजों लोगोसे फैफाबाय नोंथांखौ सापर्ट खालामदों ओमफ्राय नोंथांनि गोसोआ दा माबायदि मोनदों आंथ' मोजां मोनाखै आं नांथारगौ बे हिन्जावखौ जेरैबाबो हिन्जावखौ नांथारगौ आरो जेरैबाबो जिखियानो जाया बे आंना फिसा फिसौ दंना बोरै संसार जालांनो जेनेबा नोंथांनि मथेब्ला मानि थाखाय खारदों बायदि ओरैनो साप'ज हमनानै नोंथांनि आन्दाजाव एसेबाबो माबा मोनसे मोनथिनो आन्दाजाव रं नाम्बारजों खारदों बे आচ্ছা जायजों खारदों बेखौ मिथिगौ नामा नोंथां औ मिथिगौ दा मिथिबाय माबा प्रान्तेश बसुमतारी
गुरुबासानि गुरुबासा खासिबारिनि खासिबारि आच्छा प्रमाटेस मा फ्रान्टेस बसुमतारी फ्रान्टेस ब्रह्म फ्रान्टेस ब्रह्म आच्छा बेजों खारदों आरो ना औ बेजों खारदों फिक्स बेजों कनफार्म ना औ बेजोंनो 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 लानो हायो ना नोंथां हायो हायो आच्छा डाइरेक्टलि हायो ओमफ्राय फनफोर कल खालामनानै ट्राइ नायगोन सुइच अफ खालामना लायो दा बियो जुदि गाबोन समफोर फैफिनबाबो नोंथां नांगौ आरो ना औ नांगौ स' आदै बिराद दुखुनांथाव बाथ्रा नोंथांनि हिन्जावा खारबाय बा थांदों अबेबा जायगायावहाय बा आलासि जाहैनो थांदों बेफोरबायदि जादोंदां किजान खारथारदों आरो ना आच्छा बे हौवायाबो गैया बे हौवाया हाबा जानाय नामा आच्छा स' बेजों ओरै कनफार्म माबा खालामनानै बेखौ नायबाय आरो ना जोंनि चेनेला बेबायदिनो गोबां माखासे भिडिअ बानायगासिनो दङ रायजो राजाफोरखौ सोरनिबा न'खराव सोरबा हिन्जाव खारदों सोरनिबा न'खराव हौवा खारदों बिसोरनि सुबुंनि न'खरनि मानसिफोरखौ मोनहोनो थाखाय जों नाजादों आरो बैसोर जायफोर केरेक्टारलेस हाबा जाखानानै आखल आखु गैयै बैफोरबायदि सुबुंफोरखौ जों लाजि फोनांनाय सिस्टेमै जों खामानि मावनो थाङाखै जों बिसोरखौ नागिरनो थाखायसो थांदों बा बेफोरबायदि जोंना खुनु थांखि गैया जों बेवहाय न'खरनि मानसिफ्रा जोंनि चेनेलाव फैनानै बा जोंनि एनजिअ'आव फैनानै कमप्लेन होफैदों जायनि जाहोनाव जों दिनैहाय बे भिडिअखौ बानायनाय जादों बे भिडिअखौ बानायनाया गोबां रिस्कि खोथा थायो आदै स' नोंथाङा बे रिस्कखौ लाजोबनो हागोन ना हायो रिस्कखौ लाजोबनो हागोन स' आदैया रिस्कखौ लानो हागोन ना गामिनि हिसाबै गावबुरा गामिनिसो आं मानो हाया जानो माने मोनहोफिनथारनांगौ मिलायहोफिननांगौ आंना बे थांखि आरो गाज्रिनि नङा बियो माने थान्दाथार आरो गथ' गैयाबा मोनसे खोथा बे गथ'नि थाखाय एकदम मिलायनानै होफिननांगौ आं बेखौ आसा आरो आच्छा स' आं बेखौनो बुंनो थाङो माने आं बाजै होनोसै नामा आदा आं नोंखौ आदा होनसै आरो बाजै आं नोंथांमोनखौ इसोरनि अननायावहाय आं माने सिगां आं नोंथांखौ माने बोर सारस्रिग्रोबाय आरो नोंथांखौ आङो गोसो गोरबोजों खुलुमनाय थाबाय जे नोंथाङा जि खामानि मावदों बे एसे एनै गोरोन्थि जादों नामा नोंथाङा फिसाज्ला दंखायो दायो आरो नोंथांनि हौवाया नोंजों दंफैयो क'क्राझारावहाय बिथांनिया जोनोम जायगाया दनफुर ना आरो बे दनफुरनिनोसो गहपुरनि आरो बिनि गेजेराव नोंथाङा दायो नोंनि हौवानि खामानि खस्थ' मावनायखौ नुनानैबो बा नोंजों फैनायखौ नुनानैबो एसेबां अननाय बेफोरबायदि मोननानैबो नोंथाङा बेफोरबायदि खारबाय बे गोबां दुखुनांथाव बाथ्रा आरोना बाजै स' अननानै फैफिनबानो जाबाय नोंनि फिसाज्लाखौ अनोब्ला आरो नोंनि बिफानि मान सनमानखौ नायोब्ला आरो नोंथाङा नोंनि हौवानि मान सनमानखौ नायोब्ला आरो नोंनि गथ'खौ अनोब्ला नों सायख'नांगोन ना नाङा नोंनो रोजा नों सायख'नांगोन ना नाङा नांगौ बेसेबां क्लासाव फरायो नोङो बेसेबां क्लासाव क्लास 1 आव फरायो आइदि क्लास 1 आव फरायनाय गथ'खौ माबायदि गारना थांनो ओमफ्राय मा नाम नोंनि नामा सानखां सानखां मा लिरो सानखां बसुमतारी फिसाज्ला नामा सानखां ओरैनो बेसेबां बैसो होयो 7 बोसोर स' फिसाज्लाया 7 बोसोर आरो बिनि गेजेराव बिराद गोबाव जाबाय माथो संसार जानाया होमबा 13 बोसोर बारबायना होमबा साना बिदि इसेबां गोबाव संसार जानानै बोरैहाय माने खारनो हायो आं आसुरित मोनो आरोना मानसिफोरखौ एखेबारे आरो बेबो नोंथाङा गोरजिया सिस्टेमबावसो ना सिस्टेम बिदिनो जाहैबाय न'आव थायो आरो ओरै थायो आरो ना ओरैबो थायो आच्छा गोरजिया सिस्टेम नङा अके गाज्रि मोना दे आं बे बाथ्रा बुंनायखौ आं जास्ट कनफार्म खालामनो थाखाय आरो बे बाथ्राखौ बुंबाय स' होमबा ओरैबो थायो होमबा नोंथांनि बिमा बिफाखौबो नायो आरो गावनि बिमा बिफाखौबो नायो होमबा बेबायदि हौवा मोननानै मा नांबावगौ बाजैनि मुङा ओरैनो माबा फागुनि बसुमतारी स' पाबनि बसुमतारी बाजैखौ आङो प्लिज अननानै आं बेखौनो रिकुवेस्ट खालामो नोंथाङा गावनि न'आव फैफिनबानो जाबाय आरो बेबायदि गोबां थासारि जागासिनो दङ सोरनि न'खराव नांलायनाय खमलायनाय गैया बाजै बयनिबो न'खराव रां रुफानि प्रब्लेमा सोरनि न'खराव गैया बयनिबो न'खराव प्रब्लेम दङ बेफोरबायदिया दिनै आंनि न'खरावबो दङ दिनै नैबे आदैनि न'खरावबो दङ दिनै बे आदैनि न'खरावबो दङ दिनै नै आं सेराव नैबे साइडथिं जाय सासे मानसि दं बिनि न'खरावबो थानो हागौ स' बयनिबो न'खराव रां रुफानि प्रब्लेमा थाखायो आंनो दिनै मबाइल गोदान ओंखारदों दिनै आंनो बेखौ नांगौ दा बेखौ मोनालासिनो थाबा बेखौथ' प्रब्लेम होननानैथ' जों बुंनो हायाना दा मोनसे खोथा आं दिनै गिदिर लेपटप मोनसे नांगौ थ' आं बेखौ बायनो हायाबा बेथ' मोनसे प्रब्लेम बेथ' नङाना स' जों बेखौ मोननो थाखाय जों हास्थायनांगोन जों नाजानांगोन स' बेबायदि प्रब्लेमा संख्रि बानलु माने संसार जानायाव संख्रि बानलुनि एसे प्रब्लेमा जाखायो आरोना स' बेफोरखौ माने नांलायलायनानै मोजां मोनलायनाय बे समाव नंला दायो दा गथ' गथाय दङ दा मोजां मोनलायनाय सम बेफोरबायदि जुदि लुबैदोंमोनब्ला बै समावनो मानो मोजां मोनलायाखैमोन बै समावनो मानो बेखौ बे आदाजों मानो हाबा जाखो बे मोनसे कुइसन बिराद गिदिर कुइसन आरोना आं बाजैखौ आं बुङो नोंथाङा गावनि बिमा बिफानि मान सनमानखौ जाहोदों नोंथाङा गामिनि मान सनमानखौ जादों आरो नोंथाङा फैफिननांगौ आरो बेयावहाय नोंनि हौवाया नोंखौ एक्सेप्ट खालामफिनगोन होनदों आरो गावबुराफ्राबो जेबो बुंनाय नङा आरो जुदि नोंथांनो नाङाब्ला फैनानै फार्टिलाइ बिसि फै बेनो बेस्ट अपसन बेयाव स्रोद खारनानै मानो थांनो दरखार
आं बे बाथ्राखौनो बुंनानै गोसो गोरबोजों रायजो राजानिफ्राय मदद बिनाय थाबाय आं रायजो राजाफोरखौ बुंनो सानो जों बेयाव भिडिअ बानायदों बाट जों गासिबो अनुमति गासिबो कनसेन्ट लानानैसो बानायदों जों गासिनिबो मोनफ्रोमनिबो आयदा माने बे हौवानिफ्राय बा गावबुरानिफ्राय बिनि बिफानिफ्राय जों माने मोनसे मा होनो पारमिसन लानासो बे भिडिअखौ बानायनाय जादों स' खुलुमनाय थाबाय भिडिअआव बे सावगारिखौ होनो हागोन ना जोङो ओरैनो हागोन ना स' खुलुमनाय थाबाय रायजो राजाफोर नोंथांमोना अनोब्ला बे भिडिअखौ शेयार खालाम जाहाथे मोनोब्ला नोंथांमोना जोंनो खोन्थाहर आंनि नाम्बारा जाबाय 7740039057 आरो आदानि नाम्बारखौ गोसोआव गैया दा आदाया गावनि नाम्बारखौ गोसोआव गैया आं स्क्रिनाव होना होनि नोंथांमोना स्क्रिनावहाय नायबानो जाबाय बिथांनि नाम्बारखौ आं बेखौ होनानै होगोन स' नोंथांमोना नुदोंब्ला अननानै खोन्थाहरबानो जाबाय एसे एनै मदद खालामनाया जोंनि थाखाय गोबां गोनांथि स' जों बेयाव जास्ट शेयार बाटोन दङ बेखौ शेयार खालामना होनांगौ बास जोबैबो थेंक इउ स' माच खुलुमबाय